more than 40,000 जोङो लानानै देरहागोन। नमिनेशन होबाय जों BPF हिसाबै पर्बतजरायाव बिराद गोख्रों पर्बतजरायाव जों BPFआ देरहाबाय दिनैनिफ्राय जोङो जाखिनि रायजो राजाफोर सोरबाफोर बुजियाखैबा जे जोङो रायजो राजाफोरखौ सुरक्षित होगोन रायजो राजाफोरखौ उन्नति होगोन जुबक समाजनो साख्रि होनायनि लोगोसे जुबक समाजनि थाखाय 100 कोटी पैसा आवन्टन लानायखौ जोङो जुबक समाजखौ उन्नति खालामनो थाखाय गावनि आथिङाव गसंथायनो थाखाय जोङो जि साबलम्बितानि जोंहा जि स्किम जोंहा जि पलिसि दङ बेफोरबायदि खोथाखौ जों रायजोनि गेजेराव लानानै थांगोन आरो पर्बतजरानि साफ्रोमबो रायजोआ हाग्रामा महिलारिनि शक्तिशाली बलिष्ठ सरकाराव थाफानो थाखाय जानजि खाफ्रानानै दङ बयबो जयैनो जों BPFखौ एबार देरहाहोगोन। पर्बतजरा हिसाबैथ' जोङो BPFआ सिगाङावनोखा जों देरहागोन रायजो राजानि आशीर्बाद दङ बे ओनसोलनि मुरब्बी समाजनि आशीर्बाद दङ जुबक समाजनि आशीर्बाद दङ बिमा बिब' बिनानावफोरनि आशीर्बाद दङ गतिके उन्नतिनि थाखाय जों पर्बतजराया बहुत BPFजों लोब्बा लाखिनानै जों बहुत सिगां थाबायगासिनो दङ उनाव मा दल BJP आरो UPPL बिसोरनि गेजेराव प्रतिद्वंदिता जागोन जों BPFआ बिना प्रतिद्वंदिता जोङो देरहानानै थांगोन more than 40,000 जोङो लानानै देरहागोन।